जों सिगाङाव दिनै त्रिपुरा हास्टेलाव दिनै कर'ना भाइरास सन्थैगै लकडाउन चलाय दङ सेकेन्ड फेज लकडाउन मोन बागै हायनो हाय बेलाय खाने बिरमान जों मानै दङ बिसेस दिनै त्रिपुरा साराव गोबां माताबक पारारावगो गोबां मा सामुं नमुं अबाबुङै दङ सामुं मानलिया आबोनि बागै अजाराव जों जत्तनो जों बियालां लायजाक ताव फानो दिनै सरकार बीजेपी आईपीडी सरकार जों जे मानसाक चुबाय दङ नोर जत्तनो साइमानो दिनै सारा त्रिपुराव ताक फानो जों खोनायाखो केबो माइमाचया अंगुआव हाय जों रिपर्ट मायाखो जों जत्तनो साख्लायजाक दिनै एसडीएम बीडीओ दिनै डीएम जों बरनो साजाक ते पुलिस प्रशासन साजाक जे बरक माचयं दं हंखलाय इमिडिएटली जों रिपोर्ट दि दिनै एसडीएम ऑफिस बा बीडीओ ऑफिस रिपोर्ट दि जों बरनो जाते अ लकडाउन जरागो केबो माचया दामथुं अब जों नाय दंगो आरो जे मानसिक सरकार साख्रि दंगो बनि लग लगे दिनै जे फातरा दंनाय दिनै गोबां मा बरक हाजार हाजार बरक फातरखौ जाय दंबायखा बहायनो बेलाय बिरमानो दङ जों दैलि बरबाय कक सालाय दङ आरो बिसिङाव जों नुखा 16 तारिख पर्यन्त 16 तारिख एप्रिल पर्यन्त जों जे दिनै रिपर्टआव प्राय दिनै एबाउट 65 crore 60 crore sorry 60 lakhs जों रां दाय रेखा अब दिनै जों किसावरावनो किलां नाम चुगो पुइला जों दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते जों किसा रां चुबाखा दिनै फर्स्ट फेजआव दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होते जों रां रहखा किन्तु जों जरा सालायखा अब तो शुद्ध ट्राइबलिया जत्त बरन दंग त्रिपुरा सा वानसा जत्तनो मिक्स दंग आबानि बागै जों हायनो हाय जों सालायगै दिनै कैबिनेट सालायगै जों डिजास्टार मैनेजमेंट जों गवर्नमेंट रां न अब जत्तनो गवर्नमेंट रां आबानो जों फान्ड खालायरिखा फान्ड दिनै दंग अ फान्ड होते डिजास्टार मैनेजमेंट होते जों ताबो जों जे ताबो फारा दंनाय र जों साइड खाय दंग तेबेनि जों साइमनो दिनै गुवाहाटी त्रिपुरा भवन आरो दिनै केम्प खायरिखा जेबर गुवाहाटी दंनाय र आं बादबानो सागो निराव दिनै त्रिपुरा भवन थांजुआ जुखायदि दिनै त्रिपुरा भवन गुवाहाटी आरो जों फान्ड प्लेस करिखा जे चुकबानि आरो साइड सामदि ते दिनै केलकाता दुइटा भवन दं कलकाता भवन बाहायनो दं आरो जों केम्प खायरिखा आरो जों चाराय दंग ते दिनै दिल्लीआव बाहायनो दिनै त्रिपुरा भवन दं गायनि दंग आरो दिल्ली बाहायनो जों आरो बाराव जों जुबाय दंग अफायख्लाय जों जत्त दिनै त्रिपुरा साराव दं जेबराव फाता दंनाय र दिनै छात्र फांथुं काम खायनाय फांथुं जेखुनु बर' फांथुं जरैसि थिक ब बियालङै दंखा नाङै दंखा जों बर' साइड खाय दंग ताबो रां हाबै दं दुलुर हाबै दंग फियाबा आं कयनाय अबनो दिनै सरकारनि सामों जत्तनो सिउ अब गोबां प्रसेस दं खायनो फात खायनो अब जों रां दाय रिमाया किन्तु जों नुखा दिनै बेलायखाने दुरबायखौ हमानो जों गोबां मा आइडेन्टिफाइ खालायखा जों जासायखायखा जे बरक त्रिपुरा दंनाय दं अमाय जों मास जों रमखा आबनो जों ट्रेस खालायखा त्रिपुरा दं दै साइ दङ आं बेंगलुरु दङ दिल्ली दङ हायनै कयजों बरक रां नाखा दिनै फार्स्ट फेजआव अबार जों नुखा दाथ' ओमफ्राय दांथुं जे थिक जेन्युइन नाङै दङ जों बनो सिरनाय गोबां बरक दङ रां दंदो तै माने चुकदो तै हायनो सानै दङ अब जास्ट तामै थानाय जेंग्रा हायनो दं चिबराव जों ओमफ्राय गोबां जों खोनाखा आरो दांथुं तैबो जों सरकारनि नियमा फिक ताबो जों किसा पुइलाफ्राव किसा गन्दल माबाय जों ताबो गाहामखौ चेक खाय दङ नोंनि मबाइल नाम्बार रेडि जे व्यक्ति जे बरक जे प्रेयार जे इलेक्शन खायनाय बनि सटिक नि एड्रेस मा दंनाय बनि प्रेजेंट एड्रेस बनि पार्मानेंट एड्रेस तैबो बनि बैंक अकाउंट बनि निजिनिबो मांनाय तै बयनिबो मुंख्लाय अब अंगिया गोबां जों नुखा बयनिबो मुं रोजा बैंक अकाउंट बनि करिखा बयनिबो रिरिगु अबाखे अंगिया निजिनिबो मांनाय तै निजिनि मोबाइल नम्बर मांनाय तै निजिनि एड्रेस मांनाय नहा क्लियर खायरेदि अनेक बराव हाय खाया जों नुखा आरो मिस मेसें थांबायखा बासो एकाउंट मिलिया बा आईएफसी नम्बर करै अबारे गोबां मा प्रब्लेम खा आबांगै जों कयनाय निराव गाहामखे सामखायदि निराव जेन्युइन इंदि केबो टाटा फागिता सालायदि जों जे गोरै दंनो जों चुबाय दंगो
boni bang ang koinai kabang ma media sung khanaka je kok mane ulta pala kok samar sung khanaka ani request ani koi mo banang nai sung o jarago joton crisis sung saimano joton birman ko phajak chin corona virus sung tuyui kebo politics ta thangdi kebo kok khameta sadi sung ta puila chin uddesho chin hormonga sung bachi nangra nai sung corona virus bai sung fight ma khainai or kono politics thangui dormo thangui aro sung fight khaimia jotono sung ta bok thancha jotono sung kok baksa khai sung ma sobanai chin sarkar ma sobanai kebo ok charo chini kabangma sung khanaka social media ro khanaka kok sitrasrai kok sago kok mane walai kok sago obhairo politics ni kok sago boni mang sung belai gwana ho ang to ne saimano sabong hobong samung khai tongo tini ani social media ang jotono observe khe tongo baksa baksa sao abang belai rachno sungsa borok tini netona bengai go tini MLA no bengai go o corona virus to yisi ta politics thinglai tonglai onek borok omhai saka tini kabangma ini NGO ro kabangna political party ro chobalai tonglai go borok ang belai hambai ro welcome ro kintu sung baksa saka o फाइने एडिसी इलेक्शन बागैसी अमाइके सामंतांग तंगो अमाइ चुबालाय तंगो अमाइ कक सामरो जाया चुबाखेबो जाया चुबाय हांखेबो जाया अब फारखे ता सालाय दि ताखौ बुखरो जिनिसा जेन्युइन कक सादि सटिक कक सादि जों सामखाय तंग जतो साइमन सामखाय खांगलाय किसमसे देरानाय केबो परफेक्ट करै दुनियागो इवन काइतर ईश्वर तिन ईश्वर जो हलाय माने बबइन्दसि नैनि मा सालांखा आबाद बागै केबोनो जों सन्तुष्ट खायमिया दुनियागो मनुष्यनो जतो सन्तुष्ट खायमिया अब गुबुई केबो हामि हानाय केबो हामि हानाय गाहामनाय आबनो कोनो बिग फैक्टरिया आनि कय बाबो सिंनाय नरक साइमानो आं निजे खरसाना मन्त्री तिन कुंथाय बारनि मन्त्री आं साबं हबं सामखाय दं आं ते प्राउड के सामनो ओ जता फातानि बारो हेल्प फैदों माने अब आनि दुइ खायजागो आं क्लियर के सामनो आगिनि मन्दिराव नाव नायनाय दि थान गत 25 बोसोराव ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बोताम सामखाय दं आं तिनि आनि बुखारियाव गई आं साइमानो तिनि बारावनो बसु प्रब्लेम गई दं बुनि बाराव हायनिया जों ससियेल मिडिया नुखा कजन जरा अनेक कमेन्ट खालामख्लायखा तिनि बाराव ताबो टेस्टिं पॉइंट तिनि बाराव कोनो सेभिं करै कोनो थिनांनो वान समान करै जों हायनो उरा जों मा खांखा चाइपायो तिनि कोनो सेभिं करै खातिमा करै और बागै जों प्रब्लेम बारो बैसो प्रब्लेम माइया नों नायनाय बुनि देश बाराव न नि मिजोराम नागालेण्ड मणिपुर बाराव हायनिया बरो कमा बरो फादा दं बरो बहिनो किन्तु बरो हायसो हाहाकार बरो गैया जोंखाय दिब्रा सारावखाय जों बायजों खोथालायो जों बायजों वलायलायो नेटना माने मा करै अकरना माने मा करै हायनो उराट कक सालायो आबांनि जों 70 बोसोर जों दिब्रा साराव बुनि तला मा दंगो बुनि केचेमं मा दंगो जों तोना रगिने बागै बरिमा ताखौ बुखुर आं सानाय अ कोरोना भाइरास बसु डेन्जरस बसु सिरियस केस अ जरा पइन्दसि कक हम सालाया जों बाहाय कोरोना भाइरास होते मुक्तक मनाय ब सिस्टम बाय ब गाइडलाइन बाय जिनि सरकार इंडियन गवर्नमेंट जिनि मोदी सरकार ते चिन त्रिपुरा सरकार ते गोबां दिनि सरकाराव अ कोरोना भाइरास लगे जों गाइडलाइन होजाक आबां आं बार मासाव जों सरकारनि कक माने मा चलानाय सरकारनि गाइडलाइन बाय फलो मा खायनाय अ कना बार साव किन्तु फियाबा अ कचाराव गोबां मा बराव पलिटिक्स ना नायो किन्तु अबन आं नुखा जेकुनु मीडिया बाहायनो किन्तु जेकुनु क्लियरिंग गई परिष्कारिंग गई हायनो को उल्टा बला सालायो आं अन सनजिन फार्स्ट फेजेस जों ट्राइबल वेलफेयर होते रां रजाको आं रां रिखा परिवर्तन जों जतन जों सालायो अब चेंज खायगासिनो पलिसि अब हाय गवर्नमेंट तलुत स्टेप नाय दंगो आबनो क्लियरिंग गई हायनो कक सामने अब जाया आं कयनाय जेकुनु जिनिस आं अबनो सिगार खायो जे सामंतानि आबनो देबो देरागो आं जे सामंतां दंमोन साबुं हपुं ठीक आछे आं देराव फन दंखना किन्तु आनि बखाव आनि बरो रगनो आं हेल्प खायनो मुसुगो आं जुबायबो दंगो ताबो किन्तु जों तेबो जुबाय दंगो जों जेबरो आं कयनाय जे मानियाराव नो आसे टेंशन तांदि नो सोशल मीडिया राव सहाय उल्टा उल्टा ककटा सादि अब निरोनि कारणे माने मानो निरोनि बैंक अकाउंट बुल दंगो बुं बुल दंगो IFC नम्बर रजागिया एड्रेस बुल ओमाय कबां मान दं ताखौ बुखुरो अबनि जि वान सौदि सरकार सामहायनो अब इजिया रां हायनो अरननि बुफां बलाय हायनो अब फाइया सिस्टेम दंगो आ सिस्टेम फलो मा फायो आबाङै गोबां मानसि बारो रक साइमन जि बारो आधार नम्बर बुम गथाइया एकाउन्ट नम्बर बुम गथाइया अमाय गोबां मिस मेस दं